आरोखि ना नै रोमै रोमै नुहुरजोबो मोजां नुहुरा बिराद गोजौआव दङ जोङो बै गोजौआवहाय मानखोलांगोन आरोखि ना गासिबो नायबाय था न'फोरखौहाय माने माबा मोस्रोम साजों समानल' नुहुरो आरोखि सबसे गोजौआव दंफैयो जोङो दा गासिबो नायदो हामब्रें डिस्ट्रिक्ट लोगोफोर नायनो हागोन आथिं सुनो थांनो नागिरदों आं एसे दैया बिदि गयो आरोखि ना गासिबो मोजांथार आथिं सुबाय आखाइबो सुबाय एसे दा मोजां गयो दैया गासिबो मोजांथार